No BTR for implementation, no rest. No justice, no rest. No justice, no rest. No solution, no rest. जोंनि दाबिया थार दाबि जोंनो नांगौ थार बिजिरनाय बिटिआर गोरोबथा जालांबाय आरो बिटिआर गोरोबथाखौ गासै 100 जौखोन्दो मावफुंनांगौनि थाखाय दिनै जोङो भारत सरकारनाव नखर मन्थ्रिनिसिम जोङो लाइजाम गथायहरदों डिसिनि दारै आरो आसामनि मुख्यमन्थ्रि चिफ मिनिस्टार बिथांनो जोङो दिनैहाय बेबायदि मेम'रेन्डाम जों गथायहरदों। जोंनि गुबै दाबिया जाबाय जे भारत संबिधानाव दिनै संशोधन जानांगौनि थाखाय 125 जि एमेन्डमेन्ट जानांगौ 125 एमेन्डमेन्टखौ गोख्रैनो खालामनांगौ मानोना बेवहाय बिटिआर गोरोबथाजों समस्ति बारायनाय साबजेक्ट बारायनाय आरो आर्टिकल 280 जोंहाय जोंनो रांनि अनसुंथाइ सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय हरनांगौनि बाहाय राहा दङ आरो जोंनि डिपार्टमेन्ट बारायनायनि राहाखौ गासिखौबो मावफुंजोबनानै होनांगौनि थाखाय जोंनि बे मोनसे गुबै दाबि आरो गुबुन मोनसेया जाबाय बिटिआरआव गामि सोसननाया आद्रा जानानै दं। जोंहा दिनै 60टा दिनै सनितपुर बिश्वनाथनि गामि सोसननायनि उनाव आरोबाव जोंहा जेसेबां गामि मोननांगौ दं बेखौ फुरा खालामनो थाखाय जोंनि सोसनजोबनो थाखाय दिनै जोंनि बे दाबियाव दङ आरो बेजों लोगोसे जोंनि गासैबो जे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दि दाजाबाय आसामाव बेवहाय थानाय जोंनि गामि समस्ति इलेक्सन खालामनांगौनि थाखाय जोंनि बाय दाबि दङ आरो बेजों लोगोसे भेन्सार स्कुलनि जेंनाखौ लानानै दिनै बिटिआर गोरोबथाजों मावफुंनांगौनि थाखाय आसाम सरकारनिसिम जों बेखौ नारसिनहरगोन मानोना 6.3 जों दिनैनि दिनाव बर' मिडियाम भेन्सार स्कुल आरो असमिया मिडियाम बड'लेण्डआव थानाय गासिबो दिनै प्रभिन्सियेलाइज जानांगौनि थाखाय जोङो दिनैहाय दाबि दैखांदों आरो बेजों लोगोसे जोङो दिनै जेसेबां भारत सरकारनिफ्राय रांनि जे मोनसे मदद बिटिआर गोरोबथानि उनाव 1500 जि कररनि थाखा बावहाय बायदिसिना प्रजेक्टजों फैनांगौ दं बेखौ मोनफुंनांगौनि थाखाय जोङो दिनैहाय भारत सरकारनिसिम बे आर'जलाइखौ हरदों आरो बेबायदिनो गुबुन गुबुन फसंथान बायदि गासै भारत सरकार आसाम सरकारनि आद्रा थानाय खामानिखौ मावफुंनांगौ आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बेबायदि मोनसे हान्जा सुरनायजों बे गोसोखां बिलाइखौ गथायनायनि उनाव जोङो दिनैहाय भारत सरकारनिसिम बेखौनो जों रोखा मोनसे बाथ्रा जोंनि खौरांखौ जों फोरमायनो नाजादों जाहाथे जोंनि गोरोबथाजों आरो बे 2020नि जे गोरोबथा बेखौ मावफुंनांगौनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जेखि राहासिम जोङो सहैया मानो जोङो बेखौ मावफुंनांगौनि थाखाय दिनैनि रेलिनिफ्राय जोङो बेखौहाय भारत सरकार आसाम सरकारनिसिम जोङो गोख्रों दाबि दैखांनानै जोंनि बे हान्जा सुनायखौ जोङो बे खारननि थाखाय लानाय जादों।